everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो आङो भिडिअखौनो फुंनिफ्राय जेबो बानायासै आरोना दिनैहाय एकदम खर' सानानै उन्दुना थाबाय थानानै। ओमफ्राय नै दासो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरोना दा बेलासि जाबाय मोना जाबाय। ओमफ्राय दा जोङो एसे ओंखारलांनो नागिरदों आरोना साथामजों हासबेन्ड आं मुनु। होमबा नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मुनु अबेयाव थाखुमाना दं मानसिखौनो नुवाखै सं oh my god मुनु कत जाबि अबेयाव थांनो मम' जानो कत जाबि बहा थांनो सकत सोलो फै गोबाव जागोन फुरलेले नुबायानो नै एसे भिडिअखौ मोनाहांनायखाय नायलांबाय थादो दे बयबो नोंथांमोना हे सर मुनु नायलांबाय थादो बयबो होमबा इथिं थौदो आया मुनु अबाव गाखोगोन सिगाङाव ना उनाव फै होमबा फै इयाव फै ओंखार मुनु ओंखार उठ आया थांबाय आया गेल रुक गेल मुनु गेल रुको को चलो एना करছি चलो लेट्स गो उठो गुसि जाबो चलो खर' हमथास्रोलायबाय दे उठो औ दे वाह बाबथाबनाया थुरजाथारदो थांजानो गिनानै थौदो लेट्स गो ना मुनु मा पांचार जालाबायनो पांचार बादा सलायनो हागौमोन आरो माजोंमोन मानसिया बाइक ना स्कुटिसोमोन बेसेरा जानो होनना आखायाव लानाय खोमा ना नै नाया गलांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय सासे सेंग्रा मानसि खोन्थानो थांफिनदो फैफिनगोन ना फैफिनाबा थाथ'बाय आरोना जोङो खोन्थानानै मोनफैबाथाय थांसै ना खोन्थानो थांनाया मोनफैबाथाय थांगोन जोङो दसे नेनानै थाथ'नोसै गेदेरानो नाया खिन्थु केमेरायाव फिसा नुदो नै जानो आखा लानाय ना दसे नेथ'नोसै लानानै थांफैथो लामा गेजेरावनो बेसेबा दं खोमा थ' नायहैनि होमबा सोल' मुनु सोल' हमना ला हमजानो नागिरथारा सिख्ला गोरा बायदिथार आखाइखौनो एकदम बोखारना लाबाय थालायो दाख'बाय थालायो आरो आखाइखौनो हमजाथारा आखाइयाव पास नाम्बारा जागोन जायाबा मोजां नङाखै eta diokसन आरो eta दादा मोजां दा आरो बांसिन जरासे बायनो होनना सम मोनबाय होननाय जादों आंलाय गानगोन ना मागोन आंथ' गाना ना नोंसो गानगोन गाननानैबो फेर कालाराबो आंनि फेभरेट खाना
खोलिबायलै केकखौ खोलिबाय फाय थांसै फाय ना केक मोनसे लादो आदा मा जाखो सेन्देलखौनो आथुरसेखौ फैलायथारो मा होनो माखो बेखौ आथुर जालायो र' थिखांनाया इयो होय गोरलै तू अ এনেকাই হ'ব লাগে না মনু চলো চলো मोर सेन्देल है इदो ना मार होय होनगासिनो सेन्देलखौ फल गोरलै गोरलै लाबोबाय गोरलै गोरलैथार फला ओमफ्राय आरो मा लाबोदोंमोन नै नाबो लाबोबाय ना सें सायखांबायानो आरो ना मोजांथार ना सें रा आं बिसिना नि सां ओहै Dico. Hindi. Lah. Itu bisa kabi. Aye, minta kinin na kaya mabak nang lain. Sendiri nang la. mau kita deh. Ledo. Puri siapa ini kusi nakai. Nakai ini kusi. Mình lay vậy mua ra nó mà bây giờ nó phải về rồi nè nó hay ăn video collab với thế ấy má hơn nữa बेलासिबाथाय एसे इदि ओंखारलांनो मोनबा मोजां मोनो आरोना खर'बो साबाय दंमोन नालाय मम' सुप लोंना फैबाय मम' जाना फैबाय आरो माबा माबि जाबावबाय एसे भिडिअस लाबाय थानाय जायासै ओमफ्रायो मोजां मोनबाय आरो थांना फैनानै ओमफ्राय एसे सेन्देलबो जरासे लानानै फैबाय सरि सेन्देलनो पान्स जरासे लाना फैबाय ओमफ्राय जेखौ नायखादों इखौनो लाना फैखादों आरोना आङो बेलेग नायबाय थायासै पान्सु जरासे लानो होनना सानखाबाय दंमोन आङो ओमफ्राय दिनैसो लानाय जाबाय आरोना थांबाबो लानायानो जायाखैमोन स'आव थांनाय जाबाबो दहायनि नाया आरो दहायनि नाया आं बोरैबा अन्थावथावानो मोनदो र' आखा खालामनानै लांनायमोन खोमा बिसोरा बेनो आरोना जेखौ नायदों बेखौनो लाना फैदो खाथियाव देखोलाय जायखिजाया ओरैनो खाथि खालाफोराव थांनायाव गानसाबनो लाना फैबाय आरोना खाथिसै आंनि फेभरेट बेग दिनैसो लानो मोनदों आरोना लानो मोनदों माने आंनो लाखायाखैमोन दिनैसो दहनना लादों आङो बे बेगा आं भिडिअ खोन्थादोंना खोन्थायाखैमोनथाय गवानिफ्राय लाबोनायमोन आरोना बे बेगा आंना हासबेन्डआ फेभरेट बेग गैया आंनि माने बेगाथ' जेनेबा एसे दंसाबोआनो होमबाबो माने बेयो फेभरेटसिन आरोना गवानिफ्राय लाबोनायखाय फेभरेटसिन बिदि नङा माने आं इनि डिजाइनफोरखौ ओमफ्राय आरो लानो एकदम मोजां आरोना लानो थाखायबो बेनि थाखायनो फेभरेट ओंखायनो आं एसे खम लायो आरो फेभरेट नालाय एसे गाज्रि जासै मोनो आरो हौवाया अननानै लाबोनाय ना सिनि गोजा नायो मोजां मोनो आङो ओ माय गड होनलायदो दहाय मुनुआ माबा दहननायाव ओमफ्राय आरो मोनसे खोथा दानि जे जों थांबाय थानायाव लामा गेजेराव ना गलांनाय खोन्थिदोंमोन ना नोंथांमोननो बे मानसियाबा सोरमोन बेसेरा अन्थाव बाथावनो आखा खालामनानै मा जानो होननानै लांदोंमोन खोमा बेसेरा ओमफ्राय गनानै थालांबाय ओमफ्राय सासे सेंग्रा मानसिया खोन्थानो होननानै थांदोंमोन आरोना बेबो स्कुटिजोंनो ओमफ्राय गोरसा सलायनानै थांदों नालाय बे ना गलांजानाय मानसिया ओमफ्राय मोनहैस्लाबासै आरोना बेसेरा ओमफ्राय बे सेंग्राया लाना थांबाय आरोना मानसिखौ होसोलांदोंमोन आङो मोनासै लांनोसै दे आङो होननानै बे सेंग्राया लांबाय आरोना जेबो नङा गनानै थास्लायस्लाय लाना थांबाय आरोना आरो इमान गेदेर ना सेनारमोन ना ओमफ्राय बोरैबा मोनदों आरोना आङो जानो आखा खालामना लांनायमोन खोमा बेसेरा जियानो जा आङो दिनैथ' नै दा मोनाबायानो जानाय लोंनाय संनाय खावनायसो जालायसिगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन भिडिअखौ
दोनथ'नायनि उनावसो गोसोखांबाय आरोना नै बेखौ दिनै माने एसे हासिनो नागिरबाय आरोना फैसा थिंख्लि खिन्थु फैसा खुस्रा गोजासो आरोना ओरैनो एसे एनै थाइसे थाइनैफोर आग्लायनाय मानाय बाजार खालामनानै फैफिनबायबाथाय आग्लायनाय मानाय बेफोरबायदिफोरखौ फैसा खुस्राफोरखौ आङो इयाव जमा खालामनानै दोन्दोंमोन आरोना नै प्लास्टिकनि थिंख्लि गंसे बायना लाबोनानै बाजारनिफ्राय ओमफ्राय दा बेखौ दिनै हासिनो नागिरबाय ओमफ्राय आं सानबाय मा बेसे जादों भिडिअखौ लानानै दोननि एसे होननानै नोंथांमोनजोंबो शेयार खालामनि होननानै मुनुआथ' बिराद एक्साइटेड आरोना हासिनो नागिरनायखाय खेमसि होफैलायबाय आंनो एकदमबारे र' बेसे जादों 100 जाबाबो 150 जाबाबो 10 जाबाबो थाइसे थाइनैबाबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना दिनैहाय लाबोबाथाय ओइ सासेयाव उन्दुलायबाय नों मा बिदियावनो ओइ मुनु अ माय गॉड मुनु आव मुनु गलांबाय अ माय गॉड मुनु आव आयाव खै थाखा जागोन दे खै थाखा जागोनथाय गैला इखिनिल'थार आं बांसिनानो 10 थाखा गथाखौ सोदोंमोन आरोना एसे साननो मोजां जायो ओमफ्राय गथा 10 थाखाबाथाय मोजांबो जायो आरोना एसे होमबाबो दङ नै थाइसे थाइनैबो दङ दे सानदो साननि आं दानिया दै 10 थाखा 20 थाखा 30 थाखा 40 थाखा 50 60 70 80 90 100 इयावनो 100 जाखाबाय दै र' 100 ओमफ्राय आरो र' 100 10 20 30 40 50 ओइ सरि नैयो थाइबासो 10 थाखा नङा र' 10 20 30 40 50 60 70 80 90 100 अ माय गॉड 200 थाखा जाबाय इखिनियाव र' दै मुनु इजों लगायनाङा इखौ सानखांबाय आं 200 जाबाय इयाव 200 नै 10 20 नांगौ आंखौ जानला मोनला बुनो नाङा दै 10 इयाव 200 जाबायमोन ना 10 20 30 40 50 र' 50 60 70 80 90 र' 90 100 अ माय गॉड 100 बेसे आच्छा 200 300 थाइथाम 300 थाइथाम दङ इयाव अ माय गॉड मुनु 300 थाइथाम दङ 300 थाइथाम दा जोङो मुनुजों आंजों मा खालामगोन बे फैसाखौ मुनु लस जाबायना हाखावनानै थिंख्लिसे पुरा बुंनो होनांगौमोन आखायानो थास' बायदि जाबाय थायो हासिनसै नामा जाबाय थायो आरो मुनुआबो सानफ्रामबो जांख्रिबाय थायो दावरावनो सोरांनायनि खनसे मोनानायनि खनसे स्रावनो ओंखायनो दिनै हासिबाय आङो गाबोन मेथाइ जानोसै ना जोंहा मुनु पानिपुरि खुसेर रोसि ना 300 थाइथाम आरोना नै ओइ आंनि फेभरेट बेगावनो सोना दोननोसै आं नैयाव भिडिअखौथ' दहायनो दोनथ'खाबायमोन आङो ओमफ्राय लाफिननाय जाबाय आरोना दा ओमफ्राय दोनथ'लायनोसै दायो दोनथ'फिननोसै होननो रोंलायलांला आङो बाय बाय लोगोफोर गुड नाइट मुनु गुड नाइट गुड नाइट